जों सिनि त्रिपुरामथा सिनि बुबागरानि नेतृत्व त्रिपुरा हास्तेव राजनैतिक दल जों फेब्रुवारिनि 5 तारिख मालंचनि पास त्रिपुरामथा संसदनि परे जों 1.5 मास बै एडीसी गवर्नमेंट जों तबे फुरमानियागुलो जों त्रिपुरामथा अबनो पार्टी ऑफिस त्रिपुरामथानि बागै खमलंगा जाय सेंजाकनानि ओ सेंथानि क्लियर खाय जों क्लियर खाय लायनाय अबनो बगा कयना मुसलमान गाहायसे सिनि महाराष्ट्रनि नेतृत्व जों कानूनै जों त्रिपुरामथा हायाखै जों